आदसा आदानिसिम आं फैदों जथाय रिंगु दामसा इउटुब चेनेल बिनिफ्राय फैदों दा आदानि सेरजा दामनायखौ आं माखासे सोंनो नागिरदों आदसा आदा सेरजाखौ माबोरै दामो आरो नोङो फुराना दामग्रा दा नोंनि एसे दामनायनि माबाखौ स्टाइलखौ नायनि ओमफ्राय मा अबस्थायाव दङ नोंथाङा दिनैसिमाव बेखौ लानानै आं नोंनाव एसे सोंनो फैदों ओमफ्राय गोदोनिफ्राय दामबोबाय दामबोनानै माबाफोर मोननाय दं नामा दा बेखौ लानानैबो आं बे आदानाव एसे सोंगोन नोंथांमोना बे नायग्राफ्रा बे आदानि सायावबो एसे साननो गोनां जागोन बे भबिसतआव बे मा अबस्थायाव दङ बे दा बेफोरनि सोमोन्दै जों एसे बुजिनानै लालायलायनो गाहाम दा बेखौ आं सोंनो फैदों आदसा आदा नोंनो फार्स्टनिफ्राय नों मा जाबोखो बै समनिफ्राय दामनाय देनाय बायदि बिथिङाव एक्सुवेलि माबोरै दामनांगौ बुङोब्लाथ' एसे गोलावानो खिन्थानांगौआ जेरैहाय फेंग्रोनांगोन गावबागाव आखराव जेरैहाय नैबे जाहैबाय सा बर'आव बेखौ राङि होनो राङि सा नैबे मा अपेन मा जाहैबाय बे फेंनाय बेखौ रैमोन मा होनबाय ओमफ्राय आरो नैबे थ्रि थार बेखौ सा होनो रैमोन सा जेरै बेखौ एकदम गावनि माबायाव नांहोखाथारनांगोन आरो बेनिफ्राय नैबे मोनसे दंबावो नैबे सारि नाम्बार गिदिर गाबनाय रदाबो होनो बेखौ रदा फा आरो बर'नि मा होनखा रदा होनो बर'निनो रदाखौनो होनो बेखौ आरो दा ओरैबायदि आदा नों एसे दामनानै नाय दाथ' बर'आव बिराद मानसिफ्रा सेरजा दामनो गोसो होदों गोदान सेंग्राफ्रा बिदि आरो नोंनाव सेरजा गंबेसे दङ दा फानोब्ला मानसिफोर बायनो फैयोब्ला नोंनाथ' एड्रेसा बे दतमा माबायानो नङा होमबा नैबे बाथाबारि दतमा बाथाबारि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क'क्राझार बेनो राजेश्वर ब्रह्म औ बे ओमफ्राय सेरजाखौथ' आं दाननानै फानो दा गैथ'ला सेरजाया माने बे दामजासिमखौ बानायना हरखाथारो आरो दुरुं लगायनाय साब्बि थाब्बि बे सामब्रा थामब्रा लगायनाय कमप्लिटलि बे माबा आरो दामजासिम दामनो हाजासिम 5,000 दामजानायसे औ सिम 5,000हालागै थांगोन बेसिमहालागै आरो बोरैबाबा एसे 4,000आवबो मोननो हानाय जागोन आरो दंफां नायनानै दंफां जोरनाय नायो नालाय ओरैनो दाथ' मा बुंबावगोन आं दामबोनायाथ' उन्दैनिफ्रायनो दामबोखादों क्लास 5निफ्रायनो दामदों जेरै क्लास 5आव गोदो सरन नार्जारि दंमोनलाय बे सरन नार्जारिया बे स्कुल उइकथ' जायो बे स्कुल उइकआव कम्पिटिसन जायो नालाय बिदिनो गोलोम बोथोर फैयोब्ला बे टाइमाव माने बे समाव स्कुल उइक माबा कम्पिटिसन जायो बेवहाय प्राइज मोनबा बेजोंबो नुलायनाय जादों बियो खोथाखौ बुंदों आरो बे टाइमनिफ्रायनो आदसा ओमफ्राय आदा आङो दामो एजआ नोंना ओरैनो बेसेबां जाखो दा ओरैनो 60आव थांहां जाबाय थांसिगोनानो ओमफ्राय पेन्सन मोनाखै जेबो पेन्सनथ' गैया 60 इयार जाबाय नों पेन्सन मोननांगौसिगौना दा दामनायनि दा पेन्सननि खोथायानोथ' बेनो गुदुगारा थाबायनांगौ गुवाहाटियाव थांलायनांगौ बे कालचार बे हारिमु आफादनिफ्राय बिदिनो माबा माबि नांगौ डकुमेन्टसफोर नांगौ सार्टिफिकेट ना जोबनो गैया सार्टिफिकेटआथ' दङ आंना टटेल बेसेबां दङ टटेलखौथ' आङो बेखौ बुंस'नो हाला गासै दंलाबायो बिदिनो 20 खानसो दङ सार्टिफिकेटआ गभर्नमेन्ट एवार्ड मोनदों नामा गभर्नमेन्ट माने
सरकारि एवार्ड आसाम सरकारनिफ्राय माबाफोर एवार्ड मोनबाय नामा? प्रगति भवन होननाय दा गुवाहाटियाव खेबसे कम्पिटिसन जादों आरो बिदिनो बर' सेरजायाव आं फार्स्ट मोनदों आरो फार्स्ट पजिसनाव मोनदों गभर्नमेन्टनिफ्रायखा आरो नै दाखालिसोआनो बुंजायो एसे गोबावसै बे सार्टिफिकेटखौ दा नायजागौमोन नामा नांला दे दङ बियो नेसनेल आं देरहादों आरो फार्स्ट गुवाहाटियावनो जादों ज्योतिषी चित्रबन होननाय जायगायाव होमबा सार्टिफिकेटखौबो नाय आसाम दामदों र' आदा सार्टिफिकेटखौ होमबा नायनो दसे नायसै नोंनिखौ मानसिफ्रा एसे नायो खोमा नेसनेल इन्टारनेसनेल होदों आरो आंनो औ बे फार्स्ट पजिसन मोनदां दे नायोब्ला आं खिन्थानो हागोन दे खोन्थादो दे होमबा आदानि सार्टिफिकेटखौ एसे नायनोसै दे नैबे नों लानानै खेब बेखौ हमथा बेफोरनो सार्टिफिकेटफ्रा मोखाङाव खेबदो एसे दे बेखौ खेबदोलाय मोखाङाव खेबदोलाय एसे रबीन्द्र भवन गुवाहाटी बे बैसोथ' मेला दंसै हरै आरोबाव एभेलेबल सार्टिफिकेट मोननाय जेबो मोनाखै बेखौ ओरैनो हालि बड'लेण्ड बिटिआरआव बड'लेण्ड कड टेलेन्टबो दं बड'लेण्ड कड टेलेन्ट एथ'ग्राब सार्टिफिकेट मोननानै दङ नैबे बेहाय दिल्ली सेंसन टिउसन मोनाखै आरो दाबो जेबो गैया दिल्लीनि आसाम एस'सिएसन दिल्ली दा नायदो एसे मोजां सार्टिफिकेट मोननायफ्रानो जेबो दाबो मोननो थाङाखै न'फोरखौ एसे नायदो आदानि आदा बुंबाय नुयोना नुयोना न' सिंखौ नायलै साननो गोनां जाबाय एसे नैबे लेन्डलेस न' मोनो माबानि गान गुबैनिबो दं नैबे न'आ नैबे सरखारि मोननाय औ मानि मोनलाय सरखारि मा मोना सरखारि होदों अननानै बेथ' बे मोनखानांगौखा गरिब मानसिफोरनि थाखाय नैबे गान गुबै बिरगोसि हारिमुफोरनि लांदां गान दे औ लांदां गान औ सार्टिफिकेट मेरला मोननाय दङ मानिजाथाव नैबे बड'लेण्ड कड टेलेन्टखौबो होखा सरखारि माबा नालाय बे बड'लेण्ड कड टेलेन्ट नायदो आदार बेसेबां मा मोनबोदों दामनानै सरकारा अननाय थाबै माबाफोर होबा हामगौ बेस्रा न'खराबो अभाबथार आरो बेराफारसेथिं आथिङाबो बेना आघात जानानै दंना आथिं आघातखौबो खोन्थानांगोन दा लेंग्रा थाबायगोन एड्रेसाथ' बे आदानि एड्रेसा बे बाथाबारियानोखा बड' ग्रुप डान्स कम्पिटिसन दे माबानिफ्राय होदोंलै बेखौ सार्टिफिकेटखौ प्रगति भवन ना मासे अरिजिनेल मानि सोमोन्दै अनुगस्ति क'क्राझार दुलाराय बर' हारिनि आफादनिखौ नांलालै आंबोथ' मोजां नायनाय जायाखिसै दे मोजां बड'लेण्ड कड टेलेन्ट जायखिया आं केमेरायाव थिखांना जोब्बाय बड'लेण्ड कड टेलेन्ट जाबाय दे आदा आच्छा बेफोरथ' स्कुलनि जाहैबाय बेफोर नैबे दिल्ली पुरस्कार मोननायजों लोगोसे सार्टिफिकेटजों माबा मोनसे मोनफादेरो नामा आसाम एस'सिएसन दिल्ली सार्टिफिकेटजों मोननायाथ' लोगोसे माबाफोर आर्थिक अनुदानफोर मोनफादेरो नामा रांखावरिफोर नैबेहाय रां एसे मोनफायो रां एसे मोनफानाय जादों आरो जेरै बे नेसनेल देरहानायाव बेसेबां हरखो 2000 2,000थ' बेदर सेरसेल' थांलाय फैलाय गारि भारासो जायो 2000 गाहामल' बिदिनो
हटेल भारा आगोलना नैरोजायाबो एसे बेसेन गोनांमोन दाथ' बेंपाथि टिमफ्रा मालाय सुगासिनो 2000 मोनखायो हरसेयाव सासेया बेंपाथिफ्रानो हाबा गानिबा एसे दामनाय नाय आदा दामनायनिखौ लानोसै मोननो थाखाय एसे दामनायदो हास्थायदोंमोन हास्थायनायाव सरखारिनि माबा होनायावथ' गावसोर होनबाय लामाखौ खिन्था होबाय माने ओरैबायदि पेन्सनफोर बादि मोनो जाबाय दानाथ' आंना 60 बोसोर जानांगौनो 60 बोसोरा दाथ' मोनथ'वाखिसै आङो बैसो जाफुंजोबैखाय मोननो हायाखिसै दे आदा जाय जेखिया हो नों दोंसे मेथाइ दामदो बैसागु लागाव बैसागु फैसै नालाय बैसागु होना हो बैसागुनिखौ खोनासंसै जाजायो मोजां जाजायो आलायारननि बाराबा बैसागु होननायखौ दामबाय माबानिखौ दामबानो जायोना गोरलैथारखौ लाबो ससेहाङैनो दामसै औ दे मोजां दामथार आथिंफ्राबो दुरबल जाबाय दे दामदो आदा बैसागुखौनो ओरैनो दामसै नामा बोथोरा बैसागु फैसै नालाय दामा मथेला खालि माबाल' दामदो बैसागुनिसो रिहार्साल होनांसिगौ दा बरिया Babe. जाबायना आदा होमबा दोनथ'दिनो हो थेंक इउ गोजोन्थों जथाय रिंगु दामसा नोंथांमोनहा नै आंखौ नाहरदो एसे जथाय रिंगु दामसा आदा नों मा मिउजिक दामनो आङो गोदो दंमोन नै आदा दे हाबायाथ' जाखांबाय हाबा होखांबाय ओमफ्राय बिदिनो जौ गिसि जौ नांथ्रोलायनानै सेंग्रा सिख्ला एसे रंजायोमोन आरो गानबो खनोमोन एक्सुवेलि आं गानखौ रोंला बावबायबो खालि मिउजिकखौल' दामसै दे आदा दे थाख्रि फाल्ला होनदों नामा थाख्रि फाल्ला दे रंजाखोमानाय बादि दे खोनासंसै होनबालाय एसे दे रायजोफोर एसे खोनासंदो
आंबो मोसानोसो एसे लुगैलायबावदोंब्रा दामग्रा देग्रा नांफागौ बिराद मोजां दुला खामजों होयोमोन नायदोंमोन बियो बाग्रांजोब्बायमोन आंनो बाग्रांनो लुगैबावदों नोंथांनि दामनायखौ खोनानानै इन्टारेस्टबो फैया औ बेनोसै औ दे होमबा गोजोनथोंसै हा नायगिरि नोंथांमोनहाबो हायोब्ला लाइभ एबा साबसक्राइब खालामहरदो आंनि जथाय रिंगु दामसाया इसिबां साबसक्राइबबो मोनखायाखै आरो आं लाबनि थाखायबो इसिबां बेबायदि जुजिनो सानाखै अनलायनानै साबसक्राइब लाइभ खालामनानै होलायदो गोजोनथों थेंक इउ जथाय रिंगु दामसा नायगिरि नोंथांमोन औ थेंक इउ